जों जोहोलावफोरा सहिद जालांबाय रायजोफोर दिनै जों बेफोरखौ जोङो थाब जोङो होख'नो हालिया दिनै बेबायदि उनाव मोनसे दफा एग्रिमेन्ट जानायनि उनावबो जोंनि गेजेराव आरो मोनसे आफाद NLF बि आफादा दिनै जोनोम जाबाय NDBआ दिनै 17 बोसोर सावरायनायनि उनावबो जोङो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जोंनि एग्रिमेन्टखौ जों दाबो भारत सरकारनिफ्राय मोनाखै रायजोफोर खारन जोंनि थांखि जोंनि मावनो लानाय सिमां गोबां गिदिरमोन सानसे समाव NDBआ 1986 निफ्राय जोनोम जानानै माखासे थांखि बिथांखि बे भारतनिफ्राय जों आलादा जोंहा जारिमिनारि दङ जारिमिनारि मोनथाय जाति हिसाबै जोंहा आइडेन्टिटि एबा लेजिटिमेट राइट दङ होननानै जों सभरेनिटि बिबाय थिग बेबायदिनो 17 बोसोर रायलायनायनि उनाव जोङो थाखानाय जि BTCनि मोनसे पावार बेखौ सिफायनानै जोंनि बे ओनसोलाव BTED ओनसोल एबा ब्रह्मपुत्रनि नर्दार्न पार्टआव जोङो जाति हिसाबै हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमांमोन बे सिमाङा दिनै जोंनि सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय जोङो दिनैसिमबो जों भारत सरकार बिथांमोननाव गोबां मेम'रेन्डाम होबाबो बिथांमोना जोंनो फाइनाल सलुसन खालामनानै होआसै बेखायनो आं सान्दों दिनैनि जोंनि NLFनि दैदेनगिरि बिथांमोना जोङो बर' हारिया थांना थानो हानाय बायदि बर' हारिया बे ओनसोलाव पृथिबीरा जेसेबांसिम टाइम अब्लासिम जोङो गोग्गो जाति हारि हिसाबै थांना थानायनि उद्देश्य लानानै बिथांमोना 2020नि 27 जानुवारि बे एग्रिमेन्टनि सायाव बिथांमोना गोजोननाय गैयैनि जोंनो बे 2020नि 27 जानुवारिनि जि एकर्ड बे एकर्डजों जों हारिखौ फोथांनानै लाखिनो हानाय नङा जों हारि हिसाबै गसंनानै थानोबा जोंनो निस्सय बिनिख्रुइ साबसिन एरेन्जमेन्ट नांगोन होननानै बिथांमोना ओंखारलांदों दिनै बे NLFनि जोनोम सान एबा 2 बोसोर जोनोम साननि खुंथाय सान दानिया जोङो मा खालामनांगौ रायजोफ्रा जोङो बाथ्रायाव दङ रतन टाटाया बुंदोंमोन फंसे बाथ्रा जोङो हारसिङै थाबायबा बिराद स्पिड थाबायनो हागोन खिन्थु लामा ससेयाव मेंगोन आरो जों जुदि ज' थाङोबा जोङो गोजान लामायाव जों लासैबाबो सौहैगोन बे बाथ्राखौ दिनै रतन टाटाया बुंदोंमोन जोंबो फै ज' थाङो दिनै जोङो NLFखौ बेवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा सिजफायारनि एग्रिमेन्टखौ बिथांमोना दिनैसिम खालामाखैबाबो जों दिनै नोंथांमोनखौ ज' गोसोनि बोलो अननाय बर' हारिखौ मोजां मोननाय NLFखौ मोजां मोननाय बर'नि इयुननि सिमांखौ हास्थायनाय रायजो राजाफोरखौ बेवहाय जों ज' नुदों नंगौ जोङो जाति हिसाबै थांना थानोबा थारैनो ज' जामारनांसिगोन आं बेखौसो दिनै बुंनो लुबैदों आइ एम भेरि लाकि आं दिनैनि बे NLFनि बे मिथिङाव आलासि महरै आं नुजाफैनो हादों आं गावखौनो गोग्गानाय मोनदों खारन आंनि बैसोआ 53 इयार्सनि बारा जाबाय आरो बे पृथिबीखौ नागारलांनो दंबावो जोंनि गथ' गथायफोरनो इयुननि थाखाय जों मा खालामनो हायो जों ज' जानाया मोजां बिदा फंबायजों बेसे नांलायबावनो बिदा फंबायजों बेसे बुलायबावनो मालायनि थुलुनायाव मालायनि नासयनायाव जों गावजों गाव बुलायो खिन्थु सुथुरा सोर मित्रुआ सोर जों दिनै बासिदिनि रायजोफोर जों दिनै सानजाथिंनि मानसि जेब्लाबो जों क'क्राझारखौ नोजोर होयो रायजो राजा नोंथांमोननि हारि अननाय
नोंथांमोननि खौसेथि नोंथांमोननि खौसेथिनि थाखायनो जों सानजानि बर'फ्रा जों बुङो नंगौ क'क्राझारनि जोङो खोथाखौ जों साननांगोन बिथांमोना दिनै राव हारिमुखौ फोथांनानै बेसेबा दिनै बिथांमोना चेलेन्ज खालामनानै थांना दं थारैनो जोंबो बिथांमोननि साननाय हनायजों जों गोरोबनांगौ होननानै दिनैसिम जोङो थांना दं बेखायनो जों सानदों नोंथांमोना थिग जादों जोङो ज' जादों बेसे नांलायबावनो आंथ' आंनि दैदेननायाव एनडिबिआव आं 20 बोसोर दैदेनदोंमोन बेवहाय गोबां जोंनि लोगोफोर थैबाय मालाबा जोंनि बुहुमावबो जोंनि बर'फ्रा थैबाय बेबायदि गोबां जाथाय मोनबाय दिनै बेबायदि जाथायल' जानानै थायासै रायजोफोर दिनैसिमबो जोंनो भारत सरकारा गोबां जायगायाव दिनै सेपारेट स्टेट क्रिएट खालामनानै होबाय गावसिनि राव हारिमु थांना थानायनि बाथ्राखौ लानानै दिनै झारखन्ड होबाय छत्तीसगढ़ होबाय तेलेंगाना होबाय उत्तराखंड होबाय आरो गोबां होनायनि बिथांमोना दिनै सिन्था खालामबावदों बेखायनो जों दिनै रायजो राजाफ्रा आंहा बिराद मोनजाबाय आं बिराद देरहाबाय आंना बेनो थोबाय होननानै जुदि जों सानोबा जों जेबो मोनै मानसिया जोंनि बे इयुननि बर'फोरखौ जोङो माने खैफोदाव खोलैना गालांनाय जागोन बेखायनो जों आं खावलायो जोङो ज' जानि नांनांगौआ बारानिफ्राय बारासिनसो जादों दिनै इउक्रेन आरो रासियानि खोथा इउक्रेनखौ 2014आव रासिया बिथांमोननि क्राइमियाबो सेबाय थिग बेबायदिनो दिनै एसेनि उनाव एसे सेदों थिग बिदिनो जोंनि जायगाखौबो दिनै एसेनिफ्राय एसे सेनानै जों गाबोन बे आसामनि बे ब्रह्मपुत्रनि साहा हिमालयनि सेरफां ओनसोलाव हायेनाव थानाय बर'फ्रा गोमोरलांगोन नामा दिनै बे बाथ्राखौ साननानै इउक्रेननि रायजो राजाफ्रा 16 बोसोरनिफ्राय आइजोफ्रा 45 बोसोर बैसोसिम सिलाय हमनानै दिनै नांदों मानो गावनि गावनि हारिमुखौ अननानै गावखौ बासायनो दिनै बिथांमोना नांदों पृथिबीनि देरसिन रासिया दिनै बिथांमोन मानो हानांगौ 20 कोटिल' जनसंख्या 22-20 कोटिल' जनसंख्यानो बिथांमोननो दिनै मा 1,90,00,000निबो बारा बर्ग किल'मिटार जेरावनाखि इन्डियाया 8था जायो इन्डिया बायदि 8थाजोंसो रासिया दिनै बिथांमोना नांदों सेग्लाबदों दा बेखायनो जोंबो दिनै थांना थानो थाखाय जोङो गसंबियो नङाबा जोंनि जि अबस्था जोङो फैबाय थानाय 50 बोसोरनि उनाव जोंनि जेनेरेसना थागोन ना थाला बेखौ जों सानदो रायजोफोर आरो जों हानायसिम सांग्रां जा गावजों गाव अनलायनानै जों बोरै इनिमिनिखौ जोङो फेजेननो हायो जोंनि मोननांगौ जों भारत सरकारनावल' नङा बाहेरायाव थांनानैबो जों बिनांगोन जेब्ला आं रामदयाल मुन्डा झारखन्ड लाबोग्रा बिथांखौ आङो लोगो मोनदोंमोन बिथाङा दायो थैबाय बिथांखौ आं सोंदोंमोन आच्छा सार नोंथांमोना बोरै झारखन्ड मोनखो सावथालफ्राबो बिराद स्किटार मोनथाम स्टेटखौ एसे दाननानै बोरै झारखन्ड मोनखो माबोरै जोङो थाखानाय जोंनि बर' हाखौनो जों दाननानैसो गारबोजोबबाय थेवबो जों दिनै भारत सरकारा मोनसे स्टेट एबा बर'आ थांना थानो हानाय संबिधाननि सिङाव मोनसे एरेन्जमेन्टखौ मानो होआसै होननानै आं सोंदोंमोन बिथाङा बुंबाय जोंनि इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो बिराद मिथिंगा नांदों आरो जों थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव जों खौसेथियैनो भारत सरकारनि गेजेराव थांनानै जों गोबां जों खामानि मावनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुङो बे खारनाव जोंनो भारत सरकारा मोनथाम स्टेटनिफ्राय एसे दाननानै जोंनो मोनसे झारखन्ड स्टेट 35,000 स्क्वायर किल'मिटारखौ बिथांमोना जोंनो होदों बेबायदि होनना बुंनायाव आं बिथांनि बाथ्राखौ गोबां सानदों थारैनो जों बर'फ्रा भारत सरकारजों जोङो गोबां खेब गोबां बार सावरायनायनि उनावबो जों दिल्लीया अनाबा जोंबो बुंनांगोन
थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव इउनाइटेड नेशनाव मिटिं गाग्रा बाहेरायाव मिटिं खालामग्रा थिग बेबायदिनो इन्डिया लेभेलाव जों माखासे लबि खालामलायनानै जोङो माखासे स्टेट मोनैफोरजों जोङो जोङो गोदानै नाबा जोंनो आरो भारत सरकारा जेबो एरेन्जमेन्ट होनाय नंला नामा आं बेखौ सानदों आरो थिग बेबायदिनो दानख'ना जोंखौ दिनै डिभाइडेड हाउस फिसा फिसा जोंखौ खालामजोब्बाय भबिष्यताव जोङो बर'फ्रा स्टेट बिनानै थांना थानो हानायनि जिअग्राफिकेल एरियाफोरखौ दिनै फोजोबना होबाय आरो जिबायदि बिथां हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां जोंखौ जिबायदि डिजाइनजों हारि हिसाबै फोजोबनो बिथाङा सानबाय बेयो खोब अयनाय जादों जोंहा असमिया ससाइटिजों खुनु एनिमिटि गैया जेबो सुत्रधा भाब गैया जोंहा जोंनि जि मोन्थाय जोंनि मोन्थायखौ लानानै जों जि एरियाखौ जोंनो मोनगोन जोंनो हो जों असमिया ससाइटिजों खुनु नांलाया जों गुबुन ससाइटिफोरजों जोंहा नांलायनो गोनां गैया खारन बेयो गासिबो जोंनि हा जों दिनै रिट्रिट जों दिनै फावसयदों जोंनि हाफोरखौ हगारना जों दिनै भुटान बर्डार मोनहैबाय भुटान बर्डार आरो अरुणाचल बर्डारा जुदि साहा दंबावोमोनबा जों बेखौबो गारनानै थांगौमोन रायजोफोर नाथाय गैला जों बहा थांबावनो दा ना जोंनि बिखौ हगारनांगौ गारनानै थांनांगौ जों बहा थांबावनो जोंहाथ' जेनेरेसन दं गथ' गथाय दं जाथि दं हारि हिसाबै जोंहा जारिमिनारि मोन्थाय दं जों बहा थांगोन रायजोफोर बेखायनो जों सांग्रां जादों जोंनि गेजेराव गोबां समाव नांलाय खमलाय जों ज' जानो होननानै जों एनडिएफबिआ बुंदोंमोन एकर्डनि उनाव दिनै जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथां मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा जोंखौ ज' जायासै बरं रन्जन दैमारिमोनखौ जेलाव थांफिननायनि बेबस्था बोरै जाखो जों मिथिला जोङो बुंदोंमोन एकर्डनि उनाव जों एनडिएफबिफ्रा ज' जादिनि जिहेतु जों एकर्डखौ बायध'ताजों जाबाय जोंनि एनडिएफबिनि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आसाम मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआव जों होनो मोनासै एनडिएफबिखौ साफा दाफा दोनबाय सावरायग्रामोननि बिबाथामोननि ग्रुपखौथ' डाइरेक्ट लाबोदों मेमरेन्डाम बिथांमोना साननोबो जेबो टाइम मोनासै बेबायदियै जोंनि एकर्डखौ खालामना होबाय जिहेतु बै जोङो ज' थांनि आरो जों बर'नि जि राजनितिक हान्जा बिथांमोनखौ जोङो ज' खालामनानै जों एसे एनडिएफबिआ मोननैसो लानानै जोङो मोजां मावलांनो होननानै जोङो मोनसे डिसिसन लादोंमोन खिन्थु बे डिसिसन बिथांमोना बा जोंनि गबिन्द बसुमतारी बिथाङा कअपारेसन खालामैयाव दिनै जोंनि अबस्था होमबा जों बोरै बे एनडिएफबिनि बे 2020नि एग्रिमेन्टखौ जों बोरै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बोरै बुंनो बेनो जोबथा बिनिफ्राय गैलिया बेनो थोबाय बिनिफ्राय आरो जेबो मावनांला होननाय बे बोरै जानो गुवाहाटीआव 2020नि जानुवारिनि 30 तारिखआव जेब्ला आं स्लिडाव बे समाव भारतनि हारिनि बिफा महात्मा गान्धीखौ गावथारनायनि दिन बेखायनो जों शान्तिनि थाखाय एनडिएफबिखौ जबरदस्ति फुथुमलायनानै सारेन्डार खालामहोबाय एनडिएफबि साब्रैया बहा थांखो गंसेबो स्पिच बुंनो मोना बबा दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा इसिबां जाम्बा नङामोन थिग बेबायदिनो क'क्राझाराव बेबायदिनो मोनसे प्रग्राम लालायबाय बेयावबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा रावबो फंसेबो रायजो राजानो फंसेबो खोथा बुंनो मोनासै जोंहासो दाय दंमोन ना एनडिएफबिआ रायजो राजानि न'खरनि बिमा बिफानि गथ' गथायखौ लांनानै जों गावथारहोदोंमोन सोरनिबा गथ' गथायखौ जों बुथारहोदोंमोन सोरनिबा बिमा बिफाखौ जों बुथारहोदोंमोन जोंनि मावनायाव बर'नि गोबां सोरबा माने गुबुन गुबुन आफादनियाबो जोंनि आखायाव थैनो गोनां जादोंमोन जोंनि मिसआन्डारस्टेन्डिंआव जों दिनै बेखौ रायजोनो बुंनाङामोन होनबा जों दिनै रायजोनाव निमाहा बिनाङामोन होनबा दिनै जों बेबायदि बबा खालामना दोननायाव निस्सय दिनैनि एनएलएफबिआ जोनोम जादोंदां
आं बेखौ सानदों रायजोफोर। ओंखायनो नोंथांमोना गिनो नाङा, जों आवगायनि जोंनि थांखिखौ जों सहैयो। दिनै बिथांमोनखौ बा जोंनि बिदा फंबायनि फिसा बा जोंनि न'खरनि NLFनि सेंग्राफोरखौ जुदि बेफोरबायदि गग्रायाव सोनानै दोनबाय थानानै बिथांमोना मा लुबैदों, बिथांमोननि डिमान्डआ मा, बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा खोनासंनांगोन। आरो खोनासङाबा जों दिनै मा इनिसियेटिभ लानांगोन, जों जयैनो सावरायनांगोन। बर'नि दल संगठनफोरखौ आं रायनो बाबाय, खारन आंनि न'आवनो गासिबो दं। UPPLबो दं, BPFबो दं, आरो सोरबा BJPबो दं। ओंखामखौ ज' जायो, जाखांनानै गावबागाव खामानियाव सोरांबा थाङो। सोरखौ रायगोन दा? आं सोरखौ बुंगोन दा? सोरखौ रायगोन? आरो समाज हिसाबै जोंहा बिया बारु हाबा जालायनायनि खोथा, बहाबा सोरनिबा न'खरजों सोमोन्दो जालायनायनि खोथा, बेथ' मोनसे समाजनि नियम। दिनै बेफोर गासिबो बन्सित जालांजोब्बाय। बेखायनो जोङो बा आङो दिनै एक्स NDP हिसाबै नोंथांमोनजों बेयाव फैनानै जि मोनसे आंनो NLFआ मोनसे स्कप होबाय, रायजो राजाजों सावरायनो आं बिराद धन्यबाद। खारन जोङो नोंथांमोनखौ गोबां दुखु खस्थ' होनायनि उनाव जोङो दिनै लोगो मोनदों। आं बुंनो मोनदों, आं बिराद गोजोनदों। जोङो फैबाय थानाय समफ्राव जोङो ज'यैनो थांनि। आरो NLFनि जि दा बिथांमोना जि थांखि लानानै मावदों, जाहाथे बे थांखिया थांखि बायदिल' थायाबालानो टारगेटसिम सहैयो। आरो इयुनाव जोङो हारि हिसाबै, जाथि हिसाबै जोङो बे पृथिबियाव बा बुहुमाव जों मोजाङै थांना थानो हाथों। आं नङाबाबो जोंनि जोलैया हालांथों। जों बे थांखिखौ लानानै जों दिनै मावनांगोन रायजोफोर। आरो जोङो दिनै नुदों बर' रायजो राजाखौ, दिनैनि रायजो राजाया सिगांनि बायदि नंलिया। गोजौ लेभेलनि एजुकेसन, गोजौ लेभेलनि न'खर संसार दिनै दाबा आं सानदों जोंनि बे बर'फोर एबा रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो बारा बुंनांनाय नंला नामा होननानै आं सानदों। आरो दिनैनि बायदि जिबायदि ज' आंनि अनजाथाव रायजो राजा नोंथांमोनखौ जोंजों बेवहाय नुजानानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि जि नांनो गोनां बे दावहा जोबाखै, आं बेखौ दिनै सानदों। दिनै NLFनि फ्लेग डिफारेन्स गैया। आं दहायनो बिथांमोननि मथ' लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस। फै जों बर' माहारिनि थाखाय थैनि, बर' माहारिया जोंनि थाखाय दा थैथों। बेबायदि आं दिनै मथ' मोननानै आं सानदों। निस्सय NDPआ डिसबेन्ड जानायनि उनाव बै डिसबेन्ड जानाय NDPआनो दिनै जोनोम जाफिनदों नामा, जोनोम जाफिनबाय होननानै आं सानदों रायजोफोर। बेखायनो दिनैनि बे NLFनि जि नैथि जोनोम सानाव नोंथांमोना गाव गावनि मैल'बान खामानिखौ गारनानै जों बेवहाय मिथिं खोनासंबाय। आरो जोंनि साननाय हनायखौ जों ज' एखे ओंखाम संग्रायावनो जों जालायनानै साननो मोनबाय। आं बेफोरो जोंनि बे ज'आ जाहाथे जोबनानै थाङा, जों ज'यैनो आवगायलांनो हाथों, आं बेखौ आसा खालामबाय रायजो राजाफोर। आरो जोबनायाव आङो एक्स NDPनि हिसाबै नोंथांमोननियाव गोबां खावलायो बा गोबां निमाहा बिनो सानो। बै समफ्राव जों नोंथांमोनखौ गोबां दुखु खस्थ' होबाय, बेफोरखौ नोंथांमोना जोंखौ निमाहा हो। आरो नोंथांमोननि न'खर बिदा फंबाय गुबुन गुबुन संगठनाव थानायफ्राबो मालाबा थैलांबाय। आरो थिग बेबायदिनो जोंजों लोगोसे थानानै नोंथांमोननि आंगो न'खरनि सोरबा बिदा फंबाय फिसाफ्रा थैबाय। बिनि थाखाय आं निमाहा बियो। जों दिनै माखासे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोङो नुदों 2020नि 27 जानुवारिनि जि एग्रिमेन्ट, बेवहाय एक्स ग्रेसियानि खोथा, मुंख्लं न'खरनि मानसिफोरनि खोथा बेवहाय माखासे लिरनाय दं। 5 लाख करि होनाय। NDPनि दैदेनगिरिफ्रा आसामनि DGP हिरेन नाथ बिथांनाव थांनानै सोंहैदों।
दाख्लैबावैसो बिथांनाव सोंदोंमोन एनडिबिनि थैनाय नखरनि एक्स ग्रेसियाखौ नोंथांमोना माब्ला हो बेबायदि बुंनायाव बिथाङा जोंनो दुखुनांथाव मोनसे मेसेज हरदों भारतारि आर्मिजों भारतारि सैन्यजों आसामनि सैन्यजों गावलायना थैनायखाय जों नोंथांमोनखौ जोंनि शहीद होननानै जों गनायनो गोसो जायाखै खोब दुखुनांथाव दिनै बेबायदि बाथ्रा मानो होनखो जोंनि गेजेराव खौसेथि गैया दिनै बेबायदि होननायाव जों दिनै दुखु मोनदों एक्स बिएलटिनि समाव नांनाय बिथांमोननि नखरनि मानसिफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनदों एनडिबिनि फेमिलिफोरखौ दिनै मानो बिदि बुंदों होमबा जों चेलेन्जखौनो खालामनांसिगोन नामा रायजोफोर थैनायनिख्रुइ नांनाया साबसिन जाबाय नामा जासिगोन नामा बेबायदि कुइसना जोंनियाव फैदों रायजोफोर बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो ज' आवगायलाङो ज' थांनि आरो आं बारा गोलाव बिबुंथि लाखिनो सानासै जोबथारनायाव जाहाथे एनएलएफबिनि सिजफायारआ जाथों आरो बिथांमोननि चार्टार अफ डिमान्ड्स बियो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम दिल्लीसिम बिथांमोननिया सौहैथों मोनसे प्लेटफर्म ट्रिपारटाइट टक जाथों दिनै बेबायदि सावरायनायनि उनाव मोनसे एरेन्जमेन्ट फैगोन आं बेखौ सानदों आरो बे सावरायनायाव जोंनि एनएलएफबिनि दैदेनगिरि फंबायमोन बा रायजोफोर जोङो जानला मोनलायाव एग्रिमेन्ट खालामनो नाङा जोङो सावराय जोङो बयखौबो फोथायलाय खारन बे बर'नि रायजो बिनाय सेपारेट स्टेटआनो जा गोजौ लेभेलनि माबा मोनसे बिनायानो जा खारन बेवहाय बयजोंबो अंश थानांगौ 2003नि बिएलटिनि जे एकर्ड बेवहाय बिथांमोना रायजो राजाखौ लादोंमोन बिथांमोना बयनावबो सोंदोंमोन आरो बिथांमोननि जे एकर्ड बे मोनसे एमेन्डेड कन्स्टिटिउसनेल जाय माबाखौ एमेन्डमेन्टखौ 99 एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों जिहेतु 6 सिरियाला जोंनि बे प्लेन्स एरियायाव जाया बे हिल्स एरियानि मोनसे प्रभिजन बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै एमेन्डेड बिथांमोना जे एकर्ड खालामदों बेनि माखासे प्रभिजन साबजेक्ट्सफोरखौ बिथांमोना मोननो हादोंमोन थिग बेबायदिनो बर'नि रावखौ बिथांमोना भारत संबिधाननि 8 सिडिउलाव 100 एमेन्डेड खालामनानै बिथांमोना सोनो हादोंमोन नैबेबायदि सुरक्षा कवच जोंनो बे सिकिउरिटिखौ नांगौ रायजोफोर बेसो जोंनि पार्मानेन्ट सल्युसन बाखिया फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल दिनै जानो हाया बेफोरबायदियासो जोंनि फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ बर' लेंगुवेजआ जुदि 8 सिडिउलाव मोनबाय बेफोरखौसो बुंनांगौ जानला मोनलाखौ जोङो बुंनानै जोंनि थाखानाय जि बिटिसि पावार बिटिसिनि जि पावार दंमोन बे जोंनि गैला बिथांमोननि जि इएमडि केबिनेट रेंकनि बिथांमोना माने मा होनांगौ साइलेन्ट नोंथांमोननि क'क्राझारा थानो हायै गाबलायदोंमोन दिनै बे गैलिया दा बेबायदि जुदि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव सिअ चिफ एजुकेटिभ अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनबा मोनसे स्टेट उइदिन स्टेटनि मोनसे स्टेटास बे स्टेटासा गैलिया दिनै जों क'क्राझाराव जोङो दुखु मोनहरो बर'नि मावनाय दांनाय जि अधिकार बेखौ लानानै बर'फ्रा जि डेभेलपमेन्ट जाबायमोन दिनै बियो दावखा बास्रिनाय महराव गोलैबाय बेखायनो आं सानदों जोंनि फैबाय थानाय जि एनएलएफबिनि जि डिसकासनाव जि मोनसे एकर्ड जागोन बेबायदि मोनसे जोंनि गेजेराव पार्मानेन्ट सल्युसना जाथारनांगोन आरो बेखौ जोंनि एनएलएफबिनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ सावरायनाङा जोंनि बर' फाइनेन्स बडि गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा दिनै सावरायनांगौ आं बेखौ खावलायदों खोब सम्भब रायजोफ्रा गोजाननिफ्राय नाहरदोंदां माने एनएलएफबिया माखासे दिल्ली लेभेलाव स्टेट लेभेलाव मोनसे माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया आसामजों मोनसे फर्मेलिटिसखौ जुदि अबजार्भ खालामखांनायनि उनाव बिथांमोना फैगोनदां होननानै आं आसा खालामदों बेखायनो आङो जोबथारनायाव बयनोबो आंनि बे गेस्टनि स्पिचखौ
होबाय आरो बेवहाय जुदि आंनि बिबुंथि लाखिनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गावनिनो एबा नोंथांमोननि क'क्राझारनि होनना साननानै आंखौ निमाहा होयो। आं बेखिनि सुंद' बिबुंथिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।